आच्छा बारु थाइबानि लारु मान गोनां रायजो राजा खुरमा बाय बाहागि आंनि सुथुर आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला आरो आंनि फिसाला फिसाजोनि समान बैसोनि गथ' गथाय नोंथांमोन जोंना दिनै अमा पार्टिया देरहाबाय दा बेखौनो सोरबाफोरा बुंलायगोन बिपिएफ देरहाबाय होननानै जोंहा बिपिएफ जों जेबो सोमोन्दो गैया जोंनि पार्टिनि मुङा अमा पार्टिसो आरो जोंनि बिमानि लेन्डनि मुङानो जाहैबाय लाब्रा लेन्ड दिनै आङो लाब्रा लेन्डखौ ओरैबायदि साजायगोन मोजां खालामगोन माने आङो बादुलि जानायनिफ्राय बयखौबो फोजाबाय थागोन आं देरहादों होननानै रायजोफोरा आंनि सायावल' नायबाय थाबा जानाय नङा बेनिखायनो आङो बादुलिफोरखौ मोजां खालामगोन आरो लेखा रोङिफोरखौ गोरों खालामगोन जोंना बिमा माहारिफोरा उन्दै बैसोआव लेखा फरायनो मोनाखैनो बेनिखायनो हरनि स्कुल खुलिनानै होगोन हराव बयबो स्कुलाव थांनांगोन जों बयबो मिलायनानै गोग्गो लाब्रा लेन्ड दानांगोन मिथिबाय बेनिखायनो आंखौ मेगन सायालासिनो आंखौ बयबो हेफाजाब होलायदो आरो मोजां खामानि मावनायाव आंनो बोर होदो आंखौ हेफाजाब होबासो आंबो नोंसोरखौ हेफाजाब होगोन बेनिखायनो आङो दिनै समायखिरा लायो लाब्रा लेन्डआ मोजां जानायाव आङो थै-थां जुजिगोन नांगौबा न'नि मानसिफोरखौनो ओंखाम फोरानगोन थेवबो नोंसोर रायजो राजाफोरखौ आङो मालाबाबो ओंखाम फोराना आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला मोसानाया मोसादो जौ लोंनाया लोंनानै फेथेंनानै थादो बुलायनाया बुलायबाय थादो मानो होनोब्ला आंनि बुंनांगौ खिनिखौ बुंबाय ओमफ्राय मावनांगौ खिनिया नोंसोरनिसै जै लाब्रा लेन्डनि अब्ला थाबैनो नोंसोरखौ लोगो मोनगोन आं दसे जिरायनोसै बिराद मेंबाय आं इलेक्सनाव खारथिं खारथा जानानै बेनिखायनो आं सप्तासेसो उन्दुगोन सप्तासेनि उनावसो रायजो दानायनि खोथाखौ बुंगोन आं अके बाय दुम्फावनि मबाइलखौ बानलु बेदाङा खावदों बेलाय बोरै जाथावगौ दे लकेसनखौथ' बानलु बेदांनिखौसो नुगासिनो नोंथाङा जुदि लुबैयो जों थाबैनो एरेस्ट खालामहैनो हागोन माखौथो नायबाय थाखो थांदोसो जायखि माहाजोननि फिसाला जाया मानो सिखावबोथ' जानो हागौ ना ओरैनोबा आं माहाजोन मानसिफोरखौ सिखावसो सानखायो मिथिबाय बाला सुफाद बानलु बेदांखौ दागारखा गावखौ लानानैनो जि माहाजोन देखायो बियो थिफुदलादलानो जागोन दे जों थांगासिनो जोंबो नोंसोरनि उन थांफागासिनो अके जागोन दे आयौ बाला दुम्फाव नोंनि मबाइल सिखावा बानलु बेदाङासो जाहैबाय आरो आंबो बेखौनो सानदोंहाय मा साननानै आंनि मबाइलखौ खावखो बेलाय बानलु बेदाङालाय ना आंनि मबाइलखौ नायथ'नानैसो लानानै थांफ्लांखो ना माखो माहाजोनखाय दायो लानानै थांफ्लाबाय जाबाय आरो नों दुम्फाव दुखियाबा सिखाव माहाजोनबा मावफ्लांनाय बालि नोंबो खोथा बुङो जे आरो दुम्फाव हमैनि मासथिं हाफां आरो नारजि बुदांनि खुगाखौ एसे दद्र खालामहैनि बाला ओमफ्राय दुरलाय एमएलएखौ बिसोरथ' सिखावबाबो गाबथानानै दोनगोन दानो पुलिसखौ जेबोथ' खालामनो हाया होमबाबो फंनैसो ज्राव जालायना फैनाय बाला मानो खावदों आंबो बेखौनो सोंहैनो लुगैथारबाय अके दासो समायदों फावगालि खानायखौ बिदिनो गोलाव लाबाय था नोंना खानायाबो गवा गोबाबो नङा आंनि बायदि बेबायदि लाबासो मोजां नुयो दा आङो एन्टनिय'खौ नायहैनोमोन मानोबा खोनानो मोननाय मथेबा एन्टनिय'नि आथिङा पेरालाइज जाबायनो बियो थाबायनो हालानो आयो मानोसै बेलाय बेनिखायनो आं बेखौ नायनो नागिरदों आइ लोगो हिसाबै दे नायनानै फै आरो बारा गोबाव खालामनाङा दे दा मानसिफोरा होंगो दोंगो जाफैगोन ओरैनो पार्टि बिसावलागासिनो मानसिफोरा जागोन दे आयै आं थाबैनो फैगोन लोगोआवलाय सोरखौथो लाफानो नागिरदों नोंलाय दुलुरखौ लांफानो नागिरदों आयै जागोन दे बांद्राय इमोसनेल जानानै फैनाङा दे मिथिखायो दा मा जानानै थांखो जागोन दे आयै नों सिन्था खालामनाङा आं एन्टनिय'खौ लोगो हिसाबैसो नायहैनो नागिरदों जागोन दे थाब थांनानै थाब फै आयौ बेसेरा एन्टनिय' मानिफ्राय मा जाखोहाय गथ'आलाय मानसियालाय गाज्रि नङामोन मोजां मानसिफ्रा जाब्रबो होननाया बेनो सोरनिबा गाज्रि नोजोर नांखो गोसोखांथियाबो गोमाबायनो लोगोसे आथिङाबो पेरालाइज जाबाय बोरैबा मोनलायलायथारबायहां गथ'खौ सानसे मानि खुसिलै खुसिनि बाथ्रायानो जादों जोंलारि आइनि थाखाय गासैबो मावनो गोनां हाबाखौ मावजोब्बाय आं फैगोन सप्तायावनो बेखौ जापानाव हगारहरनोसै माबोरै जाजोबखोब्रा हाखौनो फानाखै आं दाबो हाखौ फानजोबलायनाङा दे माखासे खिनिखौ आं गथायबाय बे बिगानै हा फाननायानो थोजासे जागोन दे माखासे हाया थाथोंसै दे होमबालाय मोजांनि बाथ्रा आइ जोंलारिनि सिगाङावल' जेबो बाथ्रा दाबुं आरो गथ'फोरनि सिगाङाव बांद्राय गैया होननानै दुखु फोरमायबाबो गथ'फोरनि गोसोफोरा बोरैबा जायो गथ' गथायनि सिगाङाव दुखु दाहा नांलाय खमलाय जानानै दिन्थिबाबो बिसोरनि गोसोआ बेले बेजे जायो बेनिखायनो जेबो बुंथारनाङा जागोन दे बानलु बेदाङा स्कुटि होफैनाया बिनि फैसाखौबो हैनोसै आं जागोन दे आयै आरो आफा मा इसेबां खुसि
बेसेबां मोजां मोनदांथि जेब्ला बिमा बिफाफोरा जमा जिरायनानै मिनिलायो बेसेबां मोजां नुयो हे ओरैनो रायलायदोंलै जोङो नोंहालाय मानो फैखो न'आव थानायालाय ओरैनो फुजानि दखानाव मानसि भिर जागोन खोमा होननानै फैदों जोंलारि आइ नों न'आवनो था दे जों दङ ना जापानाव थांनो थाखाय मा नांगौ मा नाङा दानिफ्रायनो लाहार फाहार खालामहोखादोंसो नोङो आइ नोंनाथ' जापानाव थांनांगौआ समा सफैथारबाय बेनिखायनो नोङो न'आवनो थानानै मा मावनांगौ मा मावना मावदो जों दखानाव दं दे नंगौ नामा आइ होमबालाय आं थांफिननोसै दे नोंमा नोंबा थानायाव नों जेबो सिन्था खालामनाङा दे नों आरामसे थाग थियारिल' खालामहैथां जागोन दे होमबा मोजां मोनलायथारो बिमा बिफाफोरा बेबायदि जमा डिसिसन लानानै खुसि थायोब्ला बेनिफ्रायलाय आंनोलाय आरो मा नांबावगौ सन्थला जोंहाबो जोबोद खस्थ' मावनांसिगोन नङाबा माथो आच्छा आदै आफायाथ' नोंखौ फोथायनानै खामानिनि जिम्मेदारिखौ नोंनोबो हगारनानै होदों नोंखौ ओरैनो मेनेजार खालामनानै होआखैना दा फुजा बोथोराव मानो खामानिखौ बन्द' खालामनो नागिरदों नोंसोरलाय जेबो बन्द' खालामनो मोना थाबैनो बे बिल्डिंआ कमप्लिट जानांगौ मिथिबाय बे बिल्डिं कमप्लिट जानायाव फुजाजों जेबो लोब्बा गैया नाथाय खामानि मावग्रा मजदुरफोरा न'आव थाङोनो मा मोनगोन न'आव थांनानैलाय गावनि खामानिखौ जेब्लाबो मोजाङै गोसो होनानै मावग्रोनांगौ बेनि उनावसो फुजा मेलायावलाय मा मोनगोन नोंसोर थांनानै बांसिनसो फैसा खरसा जागोन बेनिखायनो आंनि खामानिखौ फोजोबालासिनो थांनो मोना नोंसोर नाथाय सार जोंहाबो फिसा फिसौ दङ बिसोरजोंनो जोंहाबो फुजा मेला नायनांगौ दरखार गैया फुजा मेला नायनो थाखाय गोबां सान दंबावो नेनो हाला नामा नोंसोरो 2026 खौनो मागोफोराव थां बैसागुआव थां दा नोंसोरनो दुर्गा फुजानि बन्द' नांगौ कालि फुजानि बन्द' नांगौ आरो ख्रिस्टमासनि बन्द' नांगौ आरो बुंलायगोन राज फुजानि बन्द' नांगौ मानो नोंसोरनो बन्द'खौनो नांबाय थागौ आरो सोरबाया ईद फैलायसिगोन ईदनि बन्द' रमजाननि बन्द' बेफोरबायदिबा नोंसोरबायदि मानसिया मानो खामानि मावनो लुगैयो दरखार गैयाना जेब्लासिम बे बिल्डिंआ जायागौ माने नोंसोर जेरावबो थांनो मोना मानो होनोबा नोंसोर गासिबो कन्ट्राक्ट साइन खालामजोबदों मिथिबाय जोंनि कम्पानिया नोंसोरनो मोजाङै मोजां फैसा होयो गुबुनफोरनिख्रुइ अब्ला नोंसोर मानो न'आव थांनो ओंखारबावदों मोना नाथाय सार आं बुंबायना न'आव थांनो मोना जुदि नोंसोरो थाबैनो खामानिखौ फोजोबनो हायो होमबासो नोंसोरो नेक्स्ट फुजानि थाखाय न'आव थांनो मोनगोन आं बांद्राय बुंला एसेनोसै दरम मा जाबावगोनलाय जेबो नङा दे नारजि बुदां सारजों रायलायगोन आं बेजों रायलायनानै माबा मोनसे राहा लामा दिहुनगोन बेनिखायनो नोंसोरो जेबो जिंगासिनाङा जागोन सार एन्टनिय' आदाया नोंसोरखौ सिनाया आब'मोन बेखौलाय आं मिथिगौ मार्था होमबालाय मानोथो फैदों एन्टनिय' नों आंखौ सिनायाखै आं फावगारलि नोंनि मोजां लोगो आंनि लोगो औ जों सानैया जोबोद मोजां लोगो आरो नोंखौ एक्सिडेन्टनिफ्राय मोजां जानाय मोननानै आं जोबोद खुसि आरोबाव बेनिख्रुइ बांसिन थाबैनो मोजां जागोनखौ मिजिंथिबाय आंबो बेखौनो बोर होयो नोङो थाबैनो मोजां जाथों होननानै आं जेरै दं खुसियैनो दं बेवहाय आंहा रावखौबो कमप्लेन होनो गैया बेनिखायनो नोंसोर आंनि देहाखौ लानानै सिन्था दाखालाम नोंसोर जुदि आंनि साखाथियाव फैनानै आंनि देहाखौ लानानै दुखु खालामोबा आं बांसिनसो दुखु मोनगोन बेनिखायनो बांद्राय दुखु दाखालाम फावगालि जागोन दे एन्टनिय' आरो आंखौ नायनो फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मार्था बिसोरखौ साहा लोंहोनानै थिनहर आं दसे बारियावनो गिदिंहैनि आब'मोन आदा एन्टनिय'आ जेबो गोसोआव गैला बेनिखायनो नोंसोर जेबो दाबुं आं मिथिगौ मार्था एन्टनिय'आ जेबो गोसोआव गैया होननानै थेवबो आं एन्टनिय'नि सासे मोजां लोगो जानानै बेखौ आङो हेफाजाब होनो गोसो जायो बेनि गोसोखांथि लाबोफिननायाव आरो बेखौ आं गोदोनि बायदि खालामजानो लुबैयो नाथाय आदा एन्टनिय'आ नोंखौ गोसो थोआ बेखौ आं मिथिगौ नाथाय आं एन्टनिय'खौ गोसो थोनानै नङा सासे लोगो हिसाबैसो हेफाजाब होनो सानो बेनिखायनो आंखौ एन्टनिय'जों रायलायनायाव आंखौ हेंथा दाहो दे मार्था जागोन दे आब' होमबालाय आं एन्टनिय'जों रायलायहैनि जागोन दे आब' नोंलाय आंनि मुङा दुलुर नोंखौलाय माथो दुलुर बायदि नङा दाब्लेसो नुयो दाब्ले औ नोंनि मोखाङा दाब्लेब्लेथार
बेनिखायनो नोंखौ आं दाब्ले बुंबाय आब'। नोंगौ नामा? नोंगौ आब'। ओमफ्राय फुजानि मा बायखो आब'? फुजानि जेबो लायाखैहाय, आंनाव जेबो गैया। नोंसा दुखिया नामा आब'? औ, जोंहा दुखिया। होमबालाय आंजों लोगो जादो आब'। नोंनो जेखौ नांगौ बेखौनो होगोन आब'। जेबो नांलाया दे, लोगो जाबानो जाबाय। नोंनि बैसोआ बेसेबां गिदिर आब'? आंनिया 19 बोसोर। नोंनालाय? आंनियाबो 19 बोसोर आब'। होमबाथ' जों सानैबो समान बैसोनि। होमबाबो आं अननानै बुंगोन आब'। नोंनि कलेजनि लोगोफोरखौबो नोङो बिदिनो आब' बुङो नामासै? आंहा रावजोंबो लोगो लाजाया आब'। फैसा होबासो आंजों लोगो जायो आब'। फैसा गैयाबा आंजों रावबो लोगोखौनो जानाय नङामोन आब'। आंनो थार गोसोनिसो लोगो नांगौ आब'। जागोन दे, जागोन। लोगो जानो हागोन। बाफावै दुलुर, मानो फैदों नोंलाय? आङो फावगालिजोंसो फैफादों। आच्छा, बोरो फावगालियालाय? एन्टनिय'जों रायलायहैदों। आच्छा दे। ओमफ्राय मार्था, बिफाया दंना गैयालै? माथो आंनि फनखौनो थिखोथारालै बोराय मांथाया? दङ आदा। माथो खालामदों बोराय मांथाया? जेबो खालामाखै आदा। टिभि नायगासिनो दङ आदा। नंगौ नामा? ओमफ्राय नोंनि रायलायनाया सोलायगोन ना सोलायला? आंहा बिदिनो रायलायो आदा। जाबाय दे, बांद्रायखौबा बारायलाङो आं। एसे बिहैलाबायनोसै आं माबा बोराय मांथानाव। नुबायना, आंनि रायलायनायखौ रावबो फसाया। नुबायना दाब्ले? आंनि नामा दाब्ले नङा, दुलुरसो। नाथाय आं नोंखौ बुंगोन दाब्ले। माबायदिथाराय मानसियालाय? बेबायदिजोंलाय बोरै लोगो जानांगौ जाखोसै? दाब्ले, नों आंखौ रायखोमादों नामा? आं रायखोमायाखै नोंखौ। मानो रायखोमानांगौ जाखो? बेबायदिनो मोनदों। दे होमबा सानैजों बिलोगो खानोसै दाब्ले। जागोन दे, उनाव सानगोन। प्लिज ना, नोंजों आंजों बिलोगो खागोन, दख'ना गोदान सोलायगोन, बेनिफ्राय पाउडार सुनु राननानै लागोन। दे दाब्ले। आं नोंखौ आंनि रुमाव लानानै थांनि, आंनि रुमखौ देखायनि। मा जातनि मानसिया बेलाय? बेजोंलाय बोरै रायलायनांगौ जाखो आंलाय? एथ' लासै रायलायो। होमबाबो फावगालिया रायलायथ'थोंसै, बेजोंनो थांनोसै आं। एन्टनिय'। फावगालि, जानो हागौ जों सानैया मोजां लोगोमोन, नाथाय आं दा हारसिंसो थानो लुगैग्रा जाबाय। रावजोंबो रायलायनो गोसो गैला आं। मानो गावखौनो हारसिं खालामनानै लादों नों? आं नोंजों जेब्लाबो दङना एन्टनिय'। नों गावखौनो हारसिं होननानै दा सान। नों मिथिगौ आं बे जोनोमाव थाबायनो हानाय नंला होननानै। अब्ला नों थाबायनो हायो हाया आं बेखौ जेबो मिन्थिया, आरो आंहा फोथायनाय दङ नों सानसे थाबायनो हाफिनगोन। बेखौ आं जेब्लाबो इसोरनाव आरज गाबगोन। मानि थाखाय इसिबां सानो नों आंनि थाखाय? आंथ' नोंनि थाखाय जेबोखौनो साना फावगालि। आंखि नोंखौ आं गोसोआवनो गैबावा। आं मिथिगौ नों आंखौ गोसोआव गैला, अब्लाबो नोंनि मोजां लोगो हिसाबै आं नोंजोंनो जेब्लाबो थागोन। नोंखौ आं मालाबाबो हारसिङै दोना। आंखौ निमाहा हो फावगालि। गोसो थासेयावबो आं नोंजों मोजाङै रायलायनो हाला। मानो होनोब्ला आं नोंखौबो गोबां दुखु होबाय, आरो आं नोंखौ दुखु होबावनो गोसो गैला। आं नोंखौ आरो जोंलारिखौ गोबां दुखु होबाय, बेनिखायनो आं गोसोखांथि गोमानाय बायदिनो नोंजों रायलायनांसिगोन। हायोबा आंखौ निमाहा हो फावगालि। एन्टनिय', नों न'आव थानानै बरिं मोनबाय खोमा ना? जोंहानाव मालाबा बेरायहैनो नामा? जुदि जोंहानाव बेरायहैयाबाबो नोंनि पारमिसन मोनोबा आं नोंखौ बेरायनो लांनो हागोन ना? नों जेबो साननाङा, एज ए फ्रेन्ड हिसाबै, लोगो हिसाबै नोंखौ लानानै थांनो हागोन ना? अब्ला आंनि गोसोआबो जोबोद मोजां मोनगोन एन्टनिय'। आं नोंखौ एप्रिसियेट खालामो फावगालि, नाथाय आं जेरावबो थांनो गोसो गैया। बे हुइल चेयारानो आंनि थाखाय अराय समनि थाखाय लोगोरि जानानै थाबाय। बेवहाय आंनो रावखौबो गोनांथि नांलायला। आइ एम सरि फावगालि। एन्टनिय', गोदोबो नों आंखौ मोजां मोनासै। गोसोखांथि जोबनानैबाबो नों आंनि लोगोखौ एक्सेप्ट खालामनो हाया।
एसेबां आं नोंखौ डिजार्भ खालामा नामा एन्टनिय'? आंथ' नोंखौ बे जोनोमाव मोनाबाबो नोंनि लोगो जानानैथ' थानो गोसो जादोंना? बेखौ माने एक्सेप्ट खालामा नोङो एन्टनिय'? आंथ' नोंनि अननाय लुगैयाखैबाबो नोंजोंनो लोगो हिसाबै थाबाय थानो गोसो जायोना। मा होनदोंहाय? आंनि फिसालाया मबाइल खावनो? खर'आ थिगैनो दङना नोंसोरना? खामानि मोनैखाय आंनि फिसालाखौ ओरैनो डायलगानो फैदों। सोर फैसा होदों नोंसोरनो? सोर फैसा होदों? मबाइलनि लकेसना बेवहायनो देखायदों। आंनि फिसालाखौ नोंसोरो मा सानमारदों दे? हाफां, नों बांद्राय खुगा जिनाङाबाल। नोंनि फिसालायानो मबाइलखौ खावदों दुमफावनिखौ मिथिबाय? नोंनि फिसालानि गारियाव दङ खोमा मबाइला। बेनिखायनो लकेसना बैथिंजाय जागासिनो। एखनब्ला नोंसोरनि न'आवबो जादों मिथिबाय लकेसना। आंनि फिसालायालाय नोंनि मबाइलखौलाय मानो खावनांगौ जाखो? आंनि फिसालाया मबाइल बायनो हाया ना मा जाखो? आंनि मबाइलखौ नङाबा दुमफावनिखौसो। दुमफावनि मबाइल? ओइ दुमफाव, नोंनि मबाइला गोमादों? औ, मबाइलालाय गोमादों। ओमफ्राय आङो मबाइलखौ सोर खावदों होननानै एफआइआर होनो थांदोंमोन पुलिसफोरनाव। बेवहायनो बानलु बेदांनि माने नोंसानि लकेसनखौसो देखायगासिनो। ओमफ्राय दा बानलु बेदाङा जेराव थाङो बेवहायनो मबाइलनि लकेसनाबो ओंखारफागासिनो। बेनि गारिया मुभमेन्ट जाबाय दङना। मबाइला बानलु बेदांनि गारियाव दङ होननानै बोरै मिथिखो? आंनो नोंसानि बानलु बेदांनि गारिनि नाम्बारखौ पुलिस बिथांनो होदों आरो बेवहायनो बिसोरो ट्रेक खालामबाय। गारिखौबो मबाइलखौबो एखे जायगायाव मोनबाय। बेनिखायनो जानला मानला रागा जोंलाबायनाङा बाल। नोंनि फिसालाया सना जानो हागौ। सनानि आन्दाव सिखावबो जानो हागौ मा थिक। बेनिखायनो जानला मानला हब्रालाबायना मिथिबायना हाफां? नोंनि फाव फान्दायनाय नङाथ'। निस्करा पाल्ला। आंलाय नोंनि फिसालाखौलाय मानो फाव फान्दायनांगौ जाखो? नोंनि फिसाला फैबा सोंदो बाल। आंनि फिसाला फैबा सोंखागोन आरो आंनि फिसालाया मबाइल खावखाया मिथिखागौ। होमबा दुमफावआ थगायबाय आरो। आं दुमफावखौ थगायदों होननानै बुङाखै। होमबाबो बानलु बेदाङालाय बोरै मबाइल खावनांगौ जाखो? मेडाम, बानलु बेदांखौ जों एरेस्ट खालामनाय जासिगोन। बेनिखायनो थाबैनो बानलु बेदांखौ लिंहरदो। जागोन दे। आंनि फिसालाया जुदि मबाइल खावथारमारदोंबा आं गावनो जेलाव सोनानै दोनगोन। नाथाय बे खोथाया रोखा, आंनि फिसालाया मबाइल खावाखै। सोरबासो फाव फान्दायथारदों। मानो होनोब्ला गोसो जायोबा आं बानलु बेदांनो 10ता मबाइल लोगो लोगो बायनानै होनो हायो। सिखाव खावलायनायनि गोनांथि गैया मिथिबाय? जागोन दे मेडाम, बानलु बेदांखौ फैबानो थिनहरफिन। जों दा थांनोसै आरो थिनहरफिनाबा जों फैफिननाय जागोन। जागोन दे जागोन। बानलु बेदां मबाइल खावमारथारदोंसो नामासै बेलाय? खावथारा माथो बे। ओइ दुमफाव, नोंनि मबाइलखौ बानलु बेदाङा लादोंबाबो माबा मोनसे जाहोन थानो हागौ। बे खावथारनाय नङाहाय। बाल्ला, जोंफोरनि फिसाफोरा खावमोनलाय। दानो सिखाव साजायनायानो लाइन जागोन बाल्ला। दे जेबो बुंथ'ला आं। बानलु बेदाङाल' फैथोंसै। अके। आरो गावनि फिसालाया गाइखेर, मालायनि फिसाया जौ सेरेब होननानै दा सानखा नोङो मिथिबायना? जागोन दे जागोन। जेब्लासिम खोथाफोरा सैथो प्रुफ जाया अब्लासिम आं जेबो बुंथ'ला। बाल्ला, गन्थंआव दै हाबबायबो हाफां गालिना। नों सिन्था खालामना, मबाइलखौ मोनखागोन बानलु बेदांनिफ्राय। आरो मोनाबाबो मबाइल गंसे गोदान हरखागोन बियो। आंबो मिथिलाहाय मा साननानैबा लांखा आंनि मबाइलखौ बानलु बेदाङा। गावखौ लोगो मोनबासो बुंनोसै। दा फैफिनगोन मिथिबायना? दा फैफिनगोन। आरो आं फन हरगासिनो बादथामिज गथ'आ फनखौनो थिखाखै। आयौ बाला, मबाइल सिखावा हनै देदलादलानो। मा होनखो? ओइ बानलु बेदां, नों मानो दुमफावनि मबाइलखौ खावनाय बाल? आच्छा, भां सोमनानै फैखो ना ड्राग्स लादों? बादथामिज गथ'आ आंखौ ड्राग्स लानाय भां सोबनायसो नुबाय आरो। गाज्रि बुस्थु लानायखायनो आंखौ बायदिसिना बुंनो हादों नों। नङाबाथ' नोंनाव गोहोआनो गैया आंखौ जेबो बुंनो। गान्जा सोमनानै फैदों नों मानसिया, बेनिखायनो जानला मानला बुंफैदों। ओइ बानलु बेदां, नों दुमफावनि मबाइलखौ खावाखै आरो? आंलाय मानो दुमफावनि मबाइलखौलाय खावलाबायनांगौ जाखो, दाम खमि मबाइलफोरखौलाय? दुमफावनि मबाइला दाम खमि जागोन आरो? होमबाथ' नोङो दुमफावआ मा मबाइल लायो मिथिथारो बाल्ला। मानसिखौ नायनानैनो सिनायो सोर बायदि मानसिया माबायदि मबाइल लायो। बादथामिज गथ', आइफनबोथ' लानो हागौना बियो? आंनाव आइफन 17 प्र'आनो दं। अब्ला मानो आङो दुमफावनि एन्ड्रइडखौ लानो? ओइ बादथामिज, दुमफावआ एन्ड्रइड लादों होननानै नों मिथियो? आइफनबोथ' जानो हानाय ना? आंना फना आइफन नङा, एन्ड्रइडआनो। होमबा मानो नांगौ आंनो? आरो आइफनबाबो मानो नांगौ आंनो? जानला मानला एलिगेसन लगायफैबाय थानाङा समाया। जेबो मोनजाथाराखै नामा नोंलाय आंखौ बेफोरबायदि दाय होनो? आयौ बाला। ओइ बादथामिज गथ', नोंनि काराव दुमफावनि मबाइल दङना गैया नायलाय। आंनि कारावलाय दुमफावनि मबाइलालाय मानो थानांगौ जाखो? ओइ नायथां बादथामिज। जुदि दुमफावनि मबाइलखौ नोंनि काराव मोनबाय ना, नोंनि खोमाखौ खेबसेजोबगोन आं। खोमाखौ नङा, खुगाखौ। नोंनि खुगायानो बांद्राय। हाथ'
दाउनि रायनाय बायदि रायथारोना नों मानसिखौ गाबागाव नायथां जुदि मोनाबा मोनोबा होमबालाय नोंसोरनिनो सोरनिबा फाव फान्दायनाय जागोन माथि नोंसानि फिसाजो मा नाम मोनलाय बेयो थाम्फै देलायासो आंनि खार खाथियाव गसंनानै दङमोन बेसो माबा मोनसे खालामाखैथ' मा थाम्फै देलाय आंखौ सिखाव साजायनायनि सिगां 10 बार सानग्रो मिथिबाय आयौ बाला जोंहानि थाम्फै देलायालाय मा बालुलाय नोंनावलाय मबाइल दोनहैनांगौ नोंनि फिसाजोनि आखलखौ मोजां मोनदों नामा मालाय सेंग्राखौ प्रपज खालामनाय आंखौ दहाय मा होनदों सोंनानै लायथां आसिंसिं समाया सद्रा आंखौ प्रपज खालामनो फैदों बेवहाय आरो आंनि काराव नोंसोरनि मबाइल दङब्लाबो बे नोंनि फिसाजोआ थाम्फै देलायासो सोनानै दोनदों बियो आंनि डेस्कआव भिडिअ फुटेज दं बेखौ नायबानो मिथिगोन मिथिबायना आयौ बाला नंगौ थुले गारियाव नायहैनि माखौथो नायबाय थाखो फैदो नुबाय दा डेस्कआव मा दं नोंनि फिसाजो थाम्फै देलाय ना मा बुङो बेनो दा आयौ बाला माथो थाम्फै देलायासो मबाइलखौ बे गारि सिङाव दोनफैदों बेखौबा हले दिनै उनग्लिजुबगोन आं बाला जेन्थ'खा उननाय बायदि माबायदि उनहैबानो जाबाय आंनि खाथियावल' दाफैनो हो आरो नोंसोरो आंखौसो पुलिस लानानै फैलायलायदोंमोन नङा होमबा एबारो थाम्फै देलायखौ मोजाङै रेडि जानानै थानो हो ओइ नाङा एसां उन्दै गथ'खौ बेफोरबायदि जेबो खालामलायला आं कमप्लेनबो होला आंखौलाय मानोथो होनाय नङा आब' दुम्फाव माने मा होनबावनो आं सिखाव मानसिखौ गथ'बाबो गेदेरबाबो गाबाला बोसोरसेनि गथ'आ सिखाव खावबाबो दोनहैथारगोन आं जेलाव बेखौ दोखो खानानै बुहैगोन आं बुनानै आंनो खोन्थाहर आरो भिडिअ खालामनानै हर ओइ नाङा जाथ'बाय दे जाबाय नांगौबा आंनो गोरोन्थिखौ लागोन मबाइलखौ मोजाङै दोनाखैमोन आं बिदि जेबो खालामनाङा दे आरो आं नोंखौबो जेबो खालामनो होखायामोन बानलुबायदां आंखौ साननोनो नाङा नोंसोरो आं मालाबाबो बेफोरबायदि थार्ड क्लास मबाइलफोरखौ आं खावा बेनिखायनो मानसि लानानै मानसि खोथा बुं जाबाय आंनि फिसाजोखौ गालां पाल्ला ओइ बानलुबायदां गाज्रि मोननांला दे आं नोंनि मुंखौ खोनानाय लोगो लादों लायाखै सानखादोंमोन आरोना होमबाबो माने एक्सप्लेनेसनखौ नांगौ जायोना बानलुबायदां नोंथ' बुजिखादों दा जेब्लासिम थार खोथाया मा बेखौ मिन्थियाबा आंहाबो गोनो गोथो जायो जागोन दे होमबालाय बानलुबायदां थेंक इउ नुबायना गैजारोङिनि आखलफोरा माबायदि बेनिखायनो आं जानो गैयै मानसिफोरखौ सैया बुंबा लाजियो बिसोर बेफोरखौ आं मानो माथा मारिबाय थानो जोंलारिया आंनि लाइजामखौ फरायदोंना फरायाखै बेनि कनफार्मेशनखौ आंनो नांगौ बेखौबोथ' खिथेर लाथारनांगौ आंहा र' मा खालामदों बियो मानसिखौ थगायनानै बिराद खुसियाव दङ नामा थानो होआ माथां बेखौ खुसियाव लायला जामायला आं देरहानायनि पार्टि मानि पार्टि दालाय नों देरायाखै होमबा सार नों देरहानायनि जोंनो अमा खर' जाहोदो आंनो देरहाबानो आं नोंसोरनो अमा खर' जाहोनांगौ जाबाय आंहा बेसेबां दायथ' दङ दा समाजखौ लानानै बर' हारिखौ लानानै नोंसोरनो पार्टि जाहोबाय थागोन गैया गाइखेर साहा आरो मिस्टि मोनसे मोनजागोन बास बेवहाय अमा खर' थमा खर' जेबो गैया बेवहाय आंहा बेसेबां गिदिर दायथ' दं बेवहाय नोंसोरनो अमा खर' जाहोनानै आं टाइम लस खालामना होबाय थानो नामा सार नोंखौ अननानै जोङो देरा होबाय नों बिदिसो बुंबाय आरे बेलाय नोंसोरनि खामानिखाना नोंसोरलाय जायनोबाबो भट होखानांगोन आंनो भट होबाय आं देरहाबाय आंसो अननायखायसो अननायलै सार आरे बेलाय फोरजाफोरनि नेमखान्थिखाना फोरजाफोरनो सासे राजा नांगौ राजाखौ सायख'नाया नोंसोरनि खामानि ओमफ्राय आंहा राजा जाबाय दा नोंसोर मा आंखौ हुकुम होनो फैदों नामा आं नोंसोरनि थाखायनो खामानि मावनानै होनांगौ आरो नोंसोरनो पार्टि खुसि मोनदा आलाय हारिनिफ्राय सिगां खारनांगौ मोनसे गोगोम लाब्रा लेन्ड बर'नि लेन्ड दानांगौ माबा बिसोरा अमा खर' अमा लानजाय अमा बिबु टाइट सारा जेखौ बुंदो बेखौनो मानि आरो गोबां खामानि दं नोंसोर पार्टि बिबाय थानाङा सार नोङो जोंखौ मानो थगायथारखो जोंनो पार्टिल'सो नांगौ आच्छा नोंसोरनो अमा खर'नि पार्टि होनोसै बिनिफ्राय आंनाव जेबो बिनांला मिथिबायना नोंसोरो आंनिफ्राय जेबो मोना अमा खर' पार्टिखौ होगोन बा अमा आदारनि माबा माइरं दैरं माबा मिबि लामा सामा नाङा नामा नोंसोरनो लामा सामा नाङा मोजां सोलोंथाइ नांगौ ना नाङा नोंसोरनो मोजां स्कुल नांगौ ना नाङा नांगौ सार होमबाबो जोंनो पार्टि होबा मोजां जायोना गैया जेसेबांनो पार्टि फुर्ता खालामबाय थागोन एसेबांनो बांसिन गाज्रि जागोन जेब्ला माबा मोनगोन बर'नि लेन्ड मोनगोन मोजां लाब्रा लेन्ड जागोन होमबाना पार्टि गोनां दा पार्टि गैया आरो बे हौवाफ्रा माखासेफ्रा बिराद बादुला हिनजावफोरनि सायाव जायो हिनजावफ्रा बिराद खस्थ' मावो गावस्रा जौ लोङो न'आव थाङै दोखो बुग्लिजोबगोन आं हौवाफ्रा हिनजावफोरखौ मैगं बेफार खालामहोगोन माइरं बेफार मैगं बेफार दख'ना बेफार खालामहोनानै गावबागाव जौ लोंनानै लामा गोलैनो नांगोन बेफोरखौ लाठि चार्ज होजोबगोन आं लाठि चार्ज सरकार दानायनि उनाव आङो नोंसोरखौ नायगासिनोसो दं सार नोंना हामथारासै बिदि बुंनाया मोजांखौ बुंबा देहायाव नांखायो जानाय लोंनाय मुवा बेसादजों गफबना थानो मोनबा बिराद मोजां आरोना नोंसोरनो आंनि सरकाराव बिदि मोना लों उइकेन्डफोराव लों सामफ्रामबो जुमाय लोंबाय थानो मोना जुमाय लोंनो हागोन फैसा थाखा मोजां खामायनानै न'खरावबो मोजां बाहायनो हायोबा जुमाय लों बेवहाय आंहा अरजानाय गैया नाथाय न'खराव जेबो होआलासिनो जुमाय लोंना दुम दाखाल खालामबा आंसो नोंसोरखौ खाम दामनाय खावां दामनाय दामैगोन आं मानो होननानै बुङोबा बियो अमा राजानि सरकाराव बुद्रु जानला मालाया सलिया नोंसोर थांनो हासिगौ साहाखौ लोंनोबा लोंलांदो जिलापिया जानोबा जालांदो सार जोंनो नोंनो एबारनिफ्राय भटबो होआ बेनिबो खायदा मोनसे बाहायलायगोन आंहा थांनो
गाबोन होनबालाय जों थांनोसै एबारनिफ्राय नोंनो जों भट होआ ओइ साला रायजोफोर आंनो भट होनानै देरा होनायखाय बिराद दाबि खालामफैदों माथो बिसोरो दा आंनि मथेसो सलायहोजोबोला आंनि मथेसो औ बस जागोन दे एखेबारे थाइबानि लारु आं थांनोसै नोङो न'खौ एसे मोजाङै नाय मानसिफोर फैयोबा अमा बसा बिराद बिजि होननानै खोन्था मिथिबाय अके बस नों टेनसनखौनो लानाङा जोंना अमा बसा खाथारथारलाबायलै देरहानानै जिया